मोननो हादों। आंहा इसिबां मानि इसोरनि बागै गुरु नङा, संसारनि गुरु जानो हागौ, नाथाय आंहा बेयाव जेबो रोंगौथि गैया। जिउनि रोंगौथिखौ आंबो दासिमबो मोननो हायाखै। बे सल'या रजारि मालाया माबायदिब्ला बेखौ आं एसे मिथिनो मोनदोंमोन। आंनि मिथिनो मोननायफोरा नोंथांनि सिगाङाव बुंथिगोन। आं बेयाव बेयावहाय आंनि बुंनायफोराव गोरोन्थि जायोबा सिगाङावनो निमाहा बिहरनाय थाबाय, जाहाथे नोंथांमोननि निमाहा बिनायजों गोसोफोरा सानाय जानो हागौ। उदालगुरिनि बिथोरनिफ्राय बिथोरखौ आखाइ हमनानै सालायो। बेखौ आङो नुखांबाय। आयथा मादैया जौगा बिनायनि गेजेरजों माखासे थगायलांनाय, माने थगायलांनानै जायफोरा उदाय माला बिबाय थायो बिसोरनो माखासे मोनफा फारिखान्थि बियो गावनि खामानिखौ होलांबाय थायो। दा बेवहाय आङो उदाय माला थगायलायनाय आंखौ दिन्थिखौ खालामगासिनो दङ। बेखौनो नोंथांमोननो सेयार खालामनो नागिरदों। माने इसोरनि बाथ्रा, इसोरनि बुंनायखौ जोङो ओरैनो बुंलाबायनो हाया, एबा जों बेबायदिनो सानथौगिरिफोरा बुंलांनाय बा बुंनायखौ जोङो निजे बानायनानै जों सिगाङाव लिरनो हाया। थिग बेबायदिनो जोङो इसोरनि बाथ्राखौबो जोङो बानायनानै सिगाङाव सानथौगिरि हिसाबै इसोरा बानायनानै बुंनो हाया। बिसोराव फालिलांनानै नोगोरनिफ्राय देरहानायनि हाथियार। बे गाज्रिफोरखौ फोजोबस्रांगोन आरो पापनिफ्राय रैखाथि मोनगोन। ब्रैथियाव आयनानि बाथ्रा लादों रंजालि बिनायनि गेजेरजों। रंजालि साननाया मोनसे गेदेर गुन। मोजां हाबायाव देरहागोन आरो बिनि मैखुना अननायजों बुंफबगोन। बाथियाव बिमा मारियामा समायलादों। जायहा आंनियाव फोथायनानै रंजालि बिबाय थागोन, बियो आन्जादाव माब्लाबाबो गोग्लैथारनाय नङा। आरो दथियाव बिमा मारियामा समायलादों। जायहा रंजालि खालामबाय थागोन, इसोरनि साजाखौ बियो मोननाय नङा आरो हरखाब नङा। पापियाबो बे सानसे निमाहा मोनगोन, राहा मोनगोन। स्निथियाव बिमा मारियामा समायलादों। जायहा सैथोयै बे रंजालि बियो, साक्रामेन्ट मोनाजासिम बियो थैनाय नङा। दाइनथियाव बिमा मारियामा समायलादों। जायहा फोथायनायजों रंजालि बिबाय थागोन, थैजासिम इसोरनि
आरो गोरा बिजों हागोन। गुथियाव बिमा मारियामा समायलादों रजारि बियोब्ला खृष्टानफ्रा अरनिफ्राय बेंबाय थागोन माने बेंनाय थागोन। जिथियाव आइ मारियामा समायलादों जायफ्रा आंनि रजारि बिगोन आंनि गथ'फ्रा गेदेर रंजानायजों सोरगोआव सौहैगोन। जिसेथियाव आइ मारियामा समायलादों नों मा थांखि लानानै रजारि बिगोन बेखौ बियो मोनथारगोन। जिनैथियाव आइ मारियामा समायलादों जायफ्रा रजारि माला खांनायखौ फोसावगोन बियो नांगौमानिखौ बियो सुफुंगोन। जिथामथियाव आइ मारियामा समायलादों जायफ्रा रजारि खांबाय थागोन नांगौफोरखौ आरो फैनाय समाव बिजों इसोरा लोगोसे थागोन। जिब्रैथियाव बिमा मारियामा समायलाबावदों जायफ्रा रजारि खांगोन बिसोर आंनि गथ'फोर आरो जिसु ख्रिस्ट'नि फंबाय आरो बिनानावफोर जागोन। जिबाथियाव आइ मारियामा समायलादों रजारि होनाया मोनसे दरथिं हांखो सोरगोनि बियो अननाय बेनो। बिमानि खाथियाव जोङो थायोब्ला मा होनो जेबो मानि खैफोदनिफ्रायनो गिनांगौ गैया। मानो होनब्ला जों दा दिनै जों जेरैबायदि गिदिर सान गोथार रजारि मालानि आइजो फोरबो फालिनाय बे सानखौ जों मोननो हादों। बेनिफ्राय जों बुजिनो हायो आइजो माहारिनि जों केथलिक आइजो माहारिनि हाथियारानो जाहैबाय रजारि। जाय रजारिखौ जोङो हाथाराब्लाबो जोंनि न'खरनि थाखाय बा जोंनि केथलिक माहारिनि थाखाय जोङो हिन्जाव माहारिनि थाखाय जोङो हाथाराब्लाबो सानसेयाव खनसे समावहाय जोङो जुदि सानसेनि मावनांगौ खामानिखौ जोङो फुङावनो गथायनानै लाखायोब्ला सानसेयाव मावनाय खामानिया खुब जाफुंनायनि खोथायानो थाया। आं बेखौ बुंगोन बियो आं ओरैनो बुंनायल' नङा। आं जेसेबां मानि बे केथलिक खृष्टान जाफैदों बेयावहाय आं जेसेबां रजारि खुंबोदों हाथाराब्लाबो खनसे नेनानैब्लाबो फुङाव खनसे गथायनानैब्लाबो आङो प्रेक्टिकेलि गावनि निजे आङो